फेसबुक नायबा मेगन बुयो सोरबा बुरिया बोखोना मोसायो आंबो सानदों मन्त्रि जानो मन्त्रियाव मोनाबा एक्टराव हाबसै आंबो इउटुब चेनेल खुलिसै वेलकाम टू माय भिडिअ चेनेल आंहा दिनै ओंख्रि संगोन बारियाव मुला खानानै देखायगोन गाबोनना भिडिअआ आलदा जागोन मैथाजों फान्थावजों जानानै देखायगोन बोथोरा बिराद गाज्रि जाबाय सोरबा जोंनाव फैदो आखायाव जौ गोरान लानानै सानैजों लोंसै टेरेसआव लांगोन सालथे बुंदोल' मा जानो नों अनला दं दाउ दं बोरै सोंनो बुंनो नों गोसा जानो नामा नों आंनो फोमोनसै फेसआवल' थ'द' नों गोजोन्थों आङो दायो दोंसे जाबाय दे दोंसे मेथाइ खननो सानदों बे मेथाइनि मुङानो जाबाय फेसबुकआव लोगो मोनबाय इन्सटाग्रामाव गलिबाय वाट्सएपआव सानैजों मेगनै खेबलायबाय फेसबुकआव लोगो मोनबाय इन्सटाग्रामाव गलिबाय वाट्सएपआव सानैजों मेगनै खेबलायबाय मेगना नोजोर नांबाय फागेला गोसोआ उसुखुथु मोनग्रा जालांबाय सैनाय नों बबेनि सैलाय नों बबेनि फेसबुकआव लोगो मोनबाय इन्सटाग्रामाव गलिबाय वाट्सएपआव सानैजों मेगनै खेबलायबाय गोजोन्थों आंनि मुङा बिजार बसुमतारी आं थाखोब्रैआव फरायो आं दा दोंसे बर' मेथाइखौ नागिरदों बे मेथाइनि मुङानो जादों दाहोना रुवाथि नोंबो रुवाथि आगै आंबो दाहोना नोंबो बाखोन्दी आगै आंबो सिया बालन्दा नोंबो रुवाथि आगै आंबो दाहोना नोंबो बाखोन्दी सिया बालन्दा दोनखारलांनोसै थोदो तामिलनाडुआव थफ्लाब ओंखारदो आगै दिनै हराव दोनखारलांनोसै थोदो तामिलनाडुआव थफ्लाब ओंखारदो आगै दिनै हराव जं रेलगारिजों थांगोन साना बादाम जालांगोन सेलफि लानांगोन जं रेलगारिजों थांगोन साना बादाम जालांगोन सेलफि लानांगोन बड'लेण्डनि स्टाइलै एन्ट्रि जाहैगोन साउथ इण्डियान स्टाइलै जुलि लाहैगोन बड'लेण्डनि स्टाइलै एन्ट्रि जाहैगोन साउथ इण्डियान स्टाइलै जुलि लाहैगोन सेनेल कम्पानि दारि कम्पानि प्राइभेट कम्पानि मावहैगोन रग' रां आरजिना बड'लेण्डजों फैफिनगोन सेनेल कम्पानि दारि कम्पानि प्राइभेट कम्पानि मावहैगोन रग' रां आरजिना बड'लेण्डजों फैफिनगोन थारला तिनथाला बिल्डिं गोजान लुलायगोन रुजु मोसानायजों संसार जालांगोन आगै ग्रोम सानायजों न'खर जालांगोन गोजोन्थों